हेल' खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासिखौबो खनसे फिन बरायहरबाय ओमफ्राय फेसबुकआव भिडिअ नायनानै मोजां मोनग्रा गासिबो भिडिअ फेसबुकनि लोगोफोरखौ फल'वार्सफोरखौ आरोबाव खनसे फिन बरायहरबावबाय स' दिनैबो आं ओंखाम जानाय लानानै फैदों माने सानसुफुनि ओंखाम जानाय स' दिनैनि जानायनि आइटेमा ओंखाम दं ओमफ्राय बे लेस्रा भाजा ओमफ्राय नारें गोथां ओमफ्रायो नैबेयो जोगोनार बिजौ भाजा ओमफ्रायो मा होनो थास' आथिंजों नाथुर ओमफ्राय आं बानलुजों सामब्राम ओमफ्राय माबानानै लाबाय आराम सिफ्लेनानै लानोसै ओमफ्राय नै बियो एम्फौजों मैथा बांगाल ओमफ्राय दा नैबेयाव दं थाइबें खाजि आं बेखौ खाजि खालामनानै लागोन ओमफ्राय ओंखामजों दिनै आं नै मा जानो नागिरदों लोगोफोर बैग्रि जागोन आं दिनै बैग्रि संनानै लाखानाय संखानाय जालांसै ओमफ्रायो आं दा थाइबेंखौ लगायनानै लाग्रोनोसै टेस्टि दिनै बरियासो जानोसै आरोना थाइबेंखौ लाबाय ओमफ्राय नैबेयाव बानलुजों सामब्राम गुफुर सावनानै लादोंमोन ओमफ्राय पियास हानानै लादोंमोन बेखौ सिफ्लेनोसै सानसे थाबावबा माबा नै संख्रि बुस्थुआ मा होनो आङो एम्फौ जाया बेनिखायनो खोन्थादोंल' आरोना दिनैनि आइटेमखौ आइया लांफिनबाय नङा होनदों माया आइया लांफिनबाय बिदिब्ला जानायखौ जालांबाय थानोसै नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट नायलांबाय थादो नामा बिदिब्ला नै सासेया जानायखौ फै ओरै फैसे आंनि ब्लगाराव नुजाबाय थाग्रा बिथाङा मा नाम खोनायाखैलै बिउटि रांसारि आदसा दे जादो स' बिदिब्ला जालांसै नोंथांमोना नायलांबाय थादो बिगार खायसे खालामना जानायाव थास' आथिं दिनै फार्स्ट थास' आथिङा मा होनो ना ओंखायनो बैग्रि जादों आं एम्फौ जाया जानो गोसो दं आरो मालाय जायद' फांबा थास' जाबाय लांला बेलेग ना रुसि जाबाय सिगां थाग्रा दंना खान्थालफोर गायनांगौमोन खायसे लेखा बालेन खावनायखौ खान्थालफोर थाबा नों फैलाय नङा नामा नों फैला
फैया थाबोगासिगोन खालि जानायलाय माथो मोसौखौ दा मुना गांदै गांथाम लाग्राया ओमफ्राय आं थाबायलांनांसिगौ जाबाय गोदोबारुनो बियो जों हा मोना नांगौ आलासि जायो आं ओइखौ बायनाय नुबाय गैया जायासैब्रा मस्ता अमा गिदिरफोरनो थांनो बायनाय नुबाय बिमाखौ नाना फाननायदों ना माने बायनायानो जायासै खोथाबो दंमोन दंनायालाय दा फानबाय ओमफ्राय हा फानाखैना फाननायसो लाबायना औ लाबावसिगोन बिसोर होबाय समानानो जाबाय जानो बिदि माने फिसा थाब जागोन नालाय ओंखायनो मानो होनो लाब जानायनि जेनेबा आदा खोनासं बेखौ हरदोनांगौ गैया थास' आथिंखौ माबायदि जाखो गोथाव नाबो गैया नासो जानो नंदोंमोन आंबा नाजों मोजां मोनदों आंहा आलु गानायनि थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन बिराद गोसा ओंख्रिया ओमफ्राय बानलु सावनायजोंबो बिराद आलौजोब्बाय स' बाय बाय दिनैनि भिडिअ बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामदो जाफानो लुबैदोंना लुबैयाखै आंजों स' बाय बाय लाभ इउ अल नोंथांमोना मा ओंख्रि जादों गोथाव नंगौना नङा मैथा बांगालजों एम्फौ ओमफ्राय नैबे थास' आथिंजों नाथुर आरो सामब्राम हानाय ओंखाम जोगोनार बिजौ आलाय सिलाय हायावनो जाला जोबथारबाय बिथांमोना गोथाव आयै गोथावलाय एसे मैथा बांगालजों एम्फौआलाय गोथाव जाखायोना थास' आथिंजों नाथुर गोजानसो दा गोथावनो स' लोगोफोर ओंखामखौ जाखांबाय ओरै आलौजोब्बाय ओमफ्राय दा नै जा मोजांलै गया नांगौ Bye.